सोंदोंमोन मामोन दे जिरे देनाय गोजायसो एबार लिपस्टिक लगायनानै होनोसै एबार मोखाङाव स्प्रे सारनानै होनोसै माबायदि नुखो लोगोफोर कमेन्टआव बुंहरबानो जाबाय आं मेकआप खालामनायखौ नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय नायदो मेगन मेसेनेस एसे नांला नायदो नुदो एसे नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय माबायदि नुखो जोंहानि आगै देलायनायखौ आं देलायहोनायखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव थेंक इउ बाय